बिसोरनो गोरजिया सोरबा थाग्रा दंबा नांगौनो आरो मुथथे। माने गोरजियानि थाखाय नागिरदों बेसाराफ्रा, माने सानैबो हौवा गैया, हाबा जायाखै आरो मुथथे। बैसोआ नोंसिना बेसे जाखो? ओइद 50 जायाखैलै नोंसोरो, 45सो जाबाय आरो बैसोआ। हाग्रामानो ओमफ्राय बे माबाया मा नाममोनलाय? मानसिफ्राबो सेहेराया जे एकदमबारे मोजां मोजां दङ नै, गावदां गावदांथार। नङाबा प्रमद बर'नो हर। प्रमद बर'नो बिसोरनो उनुदान। औ। बिसोरोनो ए अनुदानबो नांगौ आरो मुथथे राग' आफादनि। ओंखारैनो बुरिलांबाय, आबोबाव जेबो मोनाखै बिदि होन। होनबाय दा दाबो नै खोनाखाबाय, आफादाव ओंखारै ओंखारै बुरिलांबाय। इसिबां ओंखारनानै खथ' बुरिलायनाय। गोदो राग' आफादाव ओंखारदोंमोन आरो ने? ए राग' आफादनिफ्राय ओंखारबोबाय। जोंसो मिथियाखै। आबोब दानानै बडि एखे बडि। राग' लांबाय आरो दायो नै हाबा जानोनो सम मोनाखिसै बेसाराफ्रा। दायो बिसोरनो माबा नांसिगौ आरो, साफात खायै खायै जायो। उनुदान नांगौ। अनुदानबो नांगौ आरो हौवाबो नांगौ। हौवा नाङाहाय। ए। हौवा नाङा जोंनो।